Hello Lwgwse, back to my channel. नोंथांमोनखौ आंनि फामि सना चेनेलाव बयखौबो वेलकाम खालामबावलायबाय. फाइनालि दिनै आङो लोगोफोर मैफ्राय खानो नागिरदों. मैफ्राय थाजा फ्राय. फाइनालि नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टेडब्ला मोजां मोनोब्ला स' नायलांबाय थादो आरो सापर्ट होलांबाय था. फाइनालि आङो दायो खासिगोन. बेजों लोगोसे नोंथांमोना आङो मोनसे फिथाइ देखायबावगोन. दासि आंखौ दाबासि अदासि आंनि हाबाया खालमासि बेनो आरोना लोगोफोरनि ओमफ्राय खासिगोन आङो सान्द्रि लानानै दायो आङो दा लादु लाबो दे फाइनालि खासिगोन आङो नै सान्द्रि लाबाय मैफ्राय खानोसै आङो मैफ्रायखौलाय माजों खायो आखाइजों ना सिखाजों Suguli. Bang daba. Temu itu dabe alai. Cung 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 cung. Ubiau ndu mulai. Ya. Ang sekarang ya kan ini lagi birthday. Itu fun ada na. Ampai ayo. Ayo. Ayo खर' लोबदोंमोन आङो कारेन्टबो गैया मेचिनजोंसो फोरानो नालाय खानायाबो ओमफ्राय दा बेसे गोलाव लानांगौ खासिगोन आरो आंना नै मद' दंथारो आरोना खागोन आङो नै नोंथांमोना नायदो नै खानानै लासिगोन आङो मोबाइल देना हो आं खानि देना आखाया केमेरा होथेना आदा नुबा दिला ओरैसो नुयो ओरैसो देनांगौ दा एखौ नुयो ओरै दै एहा ओरै लकसो होबाय दा दासो जादों ओरै सिदा लाबाय थादे आं अबेजों खायो जों मोखांजों थाना ओरै लाफै फै जानोला माला गायनायनि मोबे मोनसेयालाय दाख्लैसो गायनायनि बेसे गोबाव जाखो मास मोनसेयानो जाबायबो फाननालाय बेसेबां मोनोखौलाय मोनब्रैजों 10 थाखा बिदां दांब्रैजों बेबायदि बिजौ मोनब्रैजों बिजाम 20 थाखाखा मैफ्रायनि दामालाय नै गोबांखा Ini hari ha. Deh, rela ho mobile sih kahayau lah. Kemun beri oleh beri ingkri aja nangko. Ayo, kalau sekolah pak. Coba hai, apa burja? Coba. Coba. Apa burja? Tapi sih makasih. बोथि थांबावगोन नायो होननायबावबो दं जाबाय लानो रोङा केमेरामेना मबाइलखौनो होनो बाजुरि मिलिनो साहाव लाहैनांगौ बेखौ भाजा जागोन दा ना माथो जाना माबायदि भाजा दिंखिया एवनो बिदि एवदोबा आं बिलाइखौल' एवनो रोङा माबायदि खालामो बिलाइ थिलाइ होफादो बेखौ बिदि गारनांगौ दा गारदो निले गारदो ओमफ्राय माबा बिलाइया बे बिजौनि गोरलै गोरलैखौ होदो थाथोंसै एवनायसै दालि जहल संनायसै बेदर लाबायना लाबा फैसा ए मबाइला फैसा बिदोंनो केमेरामेना लाजिदों होननो दे हाय होनो रायो मानसिफ्रा दोनला गल' खान माबा नै माबाखौ लांथिथि बालायलाङोहां दै फै आं मैफ्राय देखायनोलै बहा गानसे
Đây là cái phần bà già già nó xây cô hai bài đào thì chuột xuống xe bài ăn xài nửa thốt rừng ám ơn số lượng anh ấy là bài nấy cô thực khai nó xây ra mà nào chán trời cái thầu nên chè sai ư ăn bằng xin giả cái nào rồi đó đẹp bằng khá udah sebut heboh bos ya das ku budi kayak dia balik andi kayak kabar doy oras ku pai ko jan chơi kapan oras jagan dan ha mwipry jagan noni fresh nara na das kabai jeng nei koi das ku pothok lan ni kan jagan jong ang mala dula be kan jagan na chicken pokora la bangala deh maaf ya chicken pokora chicken pokora Ôi mày mà bị chicken pokora nãy nâng ra mà đây thuộc pha nào pha chim chém mà thì vậy ada nak kalau Aisyah nung lah itu sih nama tu anggur lepas stay sih tu sih soal lagi lah deh Pai lagu perang ada itu sepirai gelang ini sarana sampai perai nane nanti mana lambat ada apa di mana video perku ane kanai kuruluk dan lalu pulang pada hiya sampai kanai pusing kerja abu mandi masuk ada benar hiya ai mana apa mengkana hiya rena oh bispan ini Katolik church sana berang Bagi ledang. Bisa batang syan, tiba-tiba. Nara kamu mana zona se? Bisma kado. Bisma kad mana bisma. Kado. Ayo, tiba se. Mana zolda kita na zolda. Astaga. Jen kena dira ke? Dirha kena tu bai. Dirha bai. Bos dirha bai. Bai. Nei. Zolda ni head bismaya nei bimon dirha bai. Dah ambil kili ni pai. Ni sini ni nak se sini se khatra. Kela khagan deh. Ang bekhagan deh. Zolda kele ni lega berzolda. Yes. Angku putih baca. Tiba lagi perang kili panah di mana? Ayah su tiba se. Daya bisa gile kasan luar nang tiba. Pedang gile mana sih kunci bar? Oh dah. Rolle yang mobile saya kayak kamera sih banai dong kena. Lwgwse zolda gilena na kian zolda gelene ane zo megar khat siga na renna ke ndenna nikli anu hungdang oh zolda Masih Lwgwse sudah bajingnya zolda khata dulu mari ko han thang sia hum de han ko hum na de
खाथियाव बेङो नोंसिना अरजाया गोसोसो गोदोसो आवबाथ' दे आं भिडिअ अफ खालामथ'नि र' खारफिनबावनोसै लोगोफोर नायलांबाय था जलदा चलो चलो दे गोख्रा खाना फैलाय खादो ना जी असेरावबो खाना लेखा खादो बोरै सासे खादो जि खाद गिदिर खादो खाना इसने आसामाला गे जिरलाम साहिनोसै थैयोल'लै माथो देरहानोनो हाया खारनो हाया थांबाय आं लोगोफोर टाइम पास खालामबाय आं दसे गोरलैफोरजों ओमफ्रायो दायो आङो मैफ्राय सायना लासिगोन लोगोफोर मेंहाबनाय मोनबाय ओमफ्राय कालारा माबायदि जाखो आंना मबाइलना इमान गाज्रि नुबाय नानै फाइनालि आङो दायो मैफ्राय सायनानै देखायनोसै लोगोफोर दे हामलं मोनलायबाय खारगोन इयावनो आयौ न'आबो जिबाय नै ओमफ्राय आङो मैफ्रायखौ सायनानै लासिगोन होनब्ला लोगोफोर नायबाय थादो नै आंबो गारनानै थांदोंमोन नालाय ओमफ्राय दायो आङो नोंथांमोना मैफ्राय सायनानै दसे देखायनोसै भिडिअखौबो आङो बावनो फोजोबनोसै लोगोफोर जायफोर चेनेलाव गोदान लाइक कमेन्ट शेयार खालामनानै चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर फैबायसै दे दसे नोंथांमोननो देखायलांबावनोसै आङो मैफ्राय सायनायनि ओमफ्राय आङो स्मिदाव सायहैनो बाबाय आरोना आङो बोनो सायनानै देखायनोसै लोगोफोर बे बिलाइखौबो जाजायोनो जोंना आइया ओमफ्राय नायनोसै आं जाजाया जाजाया ओमफ्राय आं संफेराखै नै बिदि हालाबायनोसै आरो आङो मैफ्रायखौ दे ओमफ्राय आं नोंसोरनो मोननैसो देखायनोसै माबायदि सायो आंथ' मिथियामोन नालाय फाइनालि जोंनि आइ खोन्थानाया बिदि आरोना बायसमोन बिदिनो आयौ माथो लिमोनोसो ब्रा इमान गोजा माने थै गैयै मानसिफ्रा बेखौ जानांगौनो आरोना नंगौ नाङा मामिनि रावसै बियो आंबो बारा मिन्थिया फाइनालि नै बिदि खालामबाय आङो बेखौ ओरै खालामनांगोन खोमालै सोरबाबा जायाखैबा जायाखै होनहर दे आयौ इमान गरम जाजोब्बायना आंखौ आफा बाहेरानि लाइटआ सावत आफा बाहेरानि लाइटआ फुरा सिजोबखाबाय दे गोलोमजोब्बाय थाजा मैफ्राय थाजा जागोन गोथाव जागोन बा जोंना आइया भिडिअ ओंखारनो जा लाजियो आरोना नोगोद थाखोमाबायो खिबु लाजिनानैनो ओमफ्राय मैफ्राय खानायावबो माबायदि मबाइलखौ दैना होदों नोंथांमोना भिडिअ नायनानै सिनायखादों जानो हागौ जोंनि आइ दैना होदोंमोन आरोना ओमफ्राय लाजिबांसिन दैनायनि नालाय मोजांखौनो दैनो रोङाखिसै आरो स' बेनोसै लोगोफोर भिडिअखौ आङो बावनो दोननोसै एसेबां गोलावबाबो नोंसोरबो नायनो मोजां मोना नङा होनबा दोनसै दे बाय बाय नै इसेबां हाबाय आंना